बर'खौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दा बेनिखायनो बे आलायारन 1995आव बुदांजोंसो हाबावो माहाजोन बिजामादैखौसो मोनबावनोसै बुदां बाहाय थाखा फैसाखौल' थाब जगार खालामदो फाग्लिफोर नै फाग्ला सिन्थाय दंफां फानना फैसा बुरजा बुथुमखा बेखौ फागोन दाना आंनाव खाफायगोन फाग्ला गरखं जोंहा बे प्लेटफर्माव अलरेडि मोनथाम सावथुनखौ रिलिज खालामखांबाय दिनैसिम सिगाङावनो जों बिसम्बिखौ रिलिज खालामदों बेनि उनाव बेकार रमिय'खौ रिलिज खालामखांबाय बेनि उनाव थांनाय मान्थआव जोङो खामग्लिनाय गोसोनि मोदैखौ रिलिज खालामखांबाय दा बेनि उनाव जोङो फैगौ 5 मार्च अक्ट'आव मोननै सावथुनखौ रिलिज खालामनो आखायाव लादों मोनसेया जाबाय क्लासिक एवार्ड मोननाय मुभि बिनि मुङानो जाबाय हाग्रामायाव जिनाहारि बेजों लोगोसे मोनसे गोदान मुभि बिनि मुङानो जाबाय आर'नाइ बेखौबो रिलिज खालामनो आखायाव लादों आरो रेसपन्स माबायदि जोङो रेसपन्सखौथ' मोजाङैनो मोनबाय थादों मोनथामबो मुभियाव दा जोङो आसा खालामो जे इयुनावबो जों मोजाङैनो अननायखौ मोनगोन बयबो सावथुन मोजां मोनगिरिनिफ्राय बेनो माबाया 1984आव आलायारन फिल्म खालामदों आं बे समाव हाग्रानि एसे हाग्रायाव खालामनायनि बर' सिन दंमोन बेखौ 1984आव क'क्राझार खाथिनि जिथु थिनालि बाव शुटिं खालामदोंमोन आं 1984आव ओमफ्राय जेला 1994 10 बोसोरनि उनाव नुबाय आं बे थिनालियाव हाग्रा दंमोन 1984आव खिन्थु 10 बोसोरनि बिथोरावनो एकदम हाइरडनिफ्राय बे 10 किल'मिटारसो माने टटेलि हाग्राया डेस्ट्रय जादों आरो दा बे जिनिसानो आं माने 10 बोसोरावनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि more than 50% हाग्राया डेस्ट्रय जादों आरो बेखौनो आं एज ए फिल्म मेकार बोरै माबाजों बेरखांहोनो ओंखायनो बेथ' एकदम फरेस्ट डिस्ट्राक्सनाथ' माने एकदम जिनाहारि खालामनाय बायदि जायो जेरै दा बेखौनो प्रथम टाइटेल लादों बे जिनिस जाथाया माने रेप इन दा भार्जिन फरेस्ट जादों आरो ओंखायनो बे टाइटेलखौ लादों ओमफ्राय हाग्रामायाव बर'निबा हाग्रामायाव जिनाहारि ओंखायनो टाइटेला मोननैखौबो दोनदां रेप इन दा भार्जिन फरेस्ट ओमफ्राय हाग्रामायाव जिनाहारि दा बेखौ खालामनायाव आं हारसिंथ' बे समाव मामोन बेखौ एसे माने जों दानि नाव गेदेर पद्मश्री मा होनोमोनलाय मंगलसिं हाज'वारि ओमफ्राय कामाख्या ब्रह्म नार्जारि बे माबानि खोमसि लामानि स्क्रिप्ट राइटार ओमफ्राय सासे डिअप' दङ मोनथिलाल माबा डिअप' जों ज' जानानै एकदम रिसार्च खालामनानै जायगा थांनानै बोरै फरेस्टआ डिस्ट्राक्सन जागासिनो दं बोरै खालामनाय बे जिनिसखौ जों रिसार्च खालामनानै जों बे माबानि दारै फिल्मनि दारै हाग्रामा जिनाहारि फिल्माव जों बेरखांनो नाजादों आरो फिल्मा प्रथमाव 1996आवनो बे माबायावबो इण्डियान पेन'रामायावबो सेलेक्ट जादों इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव बेबो मोनसे बिराद मोजां माबा आरो सन्मानिय बे बिनिफ्राय एखे बोसोरावनो 1996आव बे रजत कमल मोनदों बे नेसनेल लेभेलनि एवार्ड बे माने बेस्ट फिचार फिल्म अन इन्टारभिउ नेसनेल कम्पिटिसन जादों आरो बे मेइन केरेक्टार जाबाय जोंना चिकेन्द्र नार्जारि जोंनि बे आलायारननि जालाफानो बाव बुदां नाम लादों बेनो मेइन केरेक्टार आरो ओमफ्राय अनजालि बड'सा बेनि दारैनो बे स्ट'रिखौ जों बेरखांनो नाजादों आरो मोजां बे मोनसे खोथा दं जेनेबा नैबे जोंनि बे माबायाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों नैबे माबायाव नैबे हाग्रामा जिनाहारियाव बाव माबा दं जों सासे एक्टर दंबाय जोंहा माबा सला अस्ताद सला अस्तादखौथ' अनेक मानसिया नुवाखै खिन्थु नैबे फिल्माव नुगोन बाव माने बे बुदां मोनो बे माबा दंफां साप्लाइ खालामग्रा जायो दंफां मिल बिगोमा जायो बेखौ सला अस्तादखौ जुदि नुवाखैबा बे फिल्माव नुगोन ओमफ्राय माबाजों बे सला अस्तादखौ आं 15 दिनसो जोंनि न'आव लाहैदोंमोन आरो बे गाननि बे जेरै दानि जुगाव फिल्म जाथ्रागाना जाबाय बर'नि मोनसे बिराद माबा आरो जे कालसार जेरै मोनसे समनि आरो बे दा बेयाव सला अस्तादआ सासे गोगोम सासे बे बेखौ मानिनां माबामोन दा बेखौ आं 15 दिन न'आव लानानै मोनसे उइलियाम शेक्सपियारनि मोनसे नाटकखौ बड'नाइज खालामनानै
लिरदों आरो बे 27 बोसोर जाबाय आरो बे एराउन्ड बे 1995 90 बे समावनो बे सला अस्टारखौ लानानै बे स्क्रिप्टआ 27 बोसोर दाबो रेडि जानानै दं उरिसो एरावोमोन थेवबो आसल स्क्रिप्टआ दाबो रेडि दं बेखौबो माने बर'नि जात्रा गानखौ बेरखांहोनानै मोनसे फिल्म खालामगोन आरो बेबो मोनसे थांखि दङ बै समाव तिनिआलिनिजोंहाय साहा आमगुरि बे भास्ट माने हाग्रा ओनसोलमोन बेखौ जोंनि मोखाङावनो नुबाय बोसोरथाम बोसोरब्रैनि गेजेरावनो स्रां माने जोबस्रांबाय दा बे मोनसे जोंनि थाखाय बुंनो थाङोब्ला साननो गोनां बाथ्रा आरो जों मिथिनायाव बे हाग्रामा एवस्रांगिरि जोंनि मानसियानो गुबुन हारिया फैनानै बेवहाय मुलाम्फा लादों बा बिदिनो साप्लाइ खालामनाय आरिनायाव बिथांमोनहा रां रुफा खामायदों बे थाथ'बाय जेनेबा बे अबस्थाखौ नुनानै जों सानखांबाय जे जों मोनसे फिल्म खालामनि बे जाबाय एनभाइरनमेन्टेल जोंनि बै समनि थासारिखौ लानानै हाग्रा बंग्राया बोरै जोबस्रांखो बेखौ जोङो सानलाय हलाय साब्रैजों बिदिनो सम सम जथुमबाय जोंदाव बड'सा मतिलाल बसुमतारी DFO आरो जोंहा कामाख्या ब्रह्म नार्जारी आरो आं बेखौ जखननानै जोङो बे फिल्मनि जा काहिनि बा सल' बिथा बेखौ जों दानानै बे फिल्मखौ बानायनाय जादों आरो बेयावनो जोंहा एक्ट्रेस अनजालि बसुमतारीया बुंनो थाङोब्ला गोदान बिथांखौ न'आवनो थांथारनानै जोङो रायलाय होनलाय बिमा बिफा गारजेननिफ्राय पारमिसन लानानै बेवहाय लाबोदों आरो जाय एक्ट्रेस बे एक्ट्रेसनि रलखौ लादों बिनिफ्राय बुदां मुंनि जाय माने बुंनो थाङोब्ला गरिब न'खरनि दंफां फाननानै जाग्रा फालांगिरिनि बाहाव खालामनाय बे फावआव लादोंमोन टिकेन्द्रजित नार्जारिया आरो बिथाङा दा बुंनो थाङोब्ला बेरामाव गोग्लैनानै दं बोराय बैसोनि मानसि जाबाय आरो शिल्पी पेन्सन मोनबाय